ला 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 ला। Apa Sansri? हाँ जी बड़ी मालकिन। मेरा मतलब पाची गिदिर माबि? Apa Sansri reply? Guing ro पाची गिदिर। मेरा मतलब थांगासिनो दङ होनदो बाजै गिदिर। Going? जे हुकुम मालकिनी, आपने बुलाया और मैं तुरंत हाजिर। बताइए देवी, आखिर आपने मुझे क्यों पुकारा? बस नोंनिया जाबायबा आं बुंनोसै दा। आवा बावदोंसो बोरै मालकिन, थारमाने बाजै गिदिर। आंखौथ' मिथिखायो नोङो आं माबादि मानसि। बुंदो बाजै मानो लिंहरनायमोन? सानस्रि आब', नोङो बेफोरखौ मा गानदों? हा? आं मा गानदों? मा गानदों आङो? नायलाय नोङो खर'आव आरो मेगनाव मा गानना लादों नोङो? मा गानदों आंलाय? आंथ' जेबो गानाखै। मा गानदों? खर'आव खनसे आखाइ होना नायलायलाय आब'। टपि? बे फाग्ला रामुआनो ससमाबो गानदो। निमाहा बिनाय थाबाय बोरै मालकिन। थारमाने बाजै गिदिर बे रामु आदायानो आंखौ दहाय गानहोदोंमोन। बेखौ हगारखाया आङो र'। आब' सानस्रि, लिंसारनिबो फैनाय टाइम जासिगोन। नोङो खामानिया जोबस्रांजोब्बायबा कफि फुदुंना दोनदो। जागोन बोरै मालकिन। थारमाने बाजै गिदिर। आरो आइनो तेजपात बिलाइ होनानै, हाइजें होनानै, गुलमुरिस होनानै गोथाव लाल साहा कापसे फुदुंना हैथां। जो आपकी हुकुम बोरै मालकिन। थांदो थां। फाग्लिसो आब' सानस्रियाबो। फिफाया फैदोंना फैयाखैथाय बावलायलांबायसो आङो। मामियाबो दाबो स्कुलनिफ्राय सफैया। मामि! आइ हाथरखि सफैबाय। मा आंनि एग्जामाव पास जाबाय। आयु आइ सना जोबोद मोजांनि बाथ्रा। मा आङो 95% मोनदो। आङो 95% मोननानै आं जोबोद हेपि मामि। गुड, भेरि गुड आंनि फिसा। बेफोरबायदिनो मोजाङै मोजां फरायनानै गिदिर गिदिर नाम्बार लाखिनानै मोजां पार्सेन्टेज लाबोनांगौ मिथिबाय। आरो मा मिथिगौना, आंखौ स्कुलाव सारा डान्स कम्पिटिसनाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय सेलेक्ट खालामबाय दा। मोजां फिसा, जोबोद मोजां आरो जोबोद बाख्नायथाव नोंनि फरायनाय, नोंनि लिरनाया। नोंनि पापाया खोनाब्ला दा आरो जा हेपि जाबावगोन। बिदिनो जेब्लाबो मोजाङै फरायलांबाय थादो। मामि पापायालाय? पापाया दाबो सफैयाखै, आंकोलाबो दाबो सफैयाखै। आबैजों थांदो था नों दसे, आबैखौ नायथां। अके मम। लासैनो माला बोसोरबा बारग'लांखो खुनु आदा पात्ताखौनो मोनासै। आंनि फिसाजोआ दिनै माला 6 बोसोर जाखो, आं जेबोखौनो थालखौनो मोनासै। आगै सानस्रि सनालाय, नोङो मिथिगौना सानस्रि आगै आंनि थाखाय बेसेबां दिबाना। ला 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 दिबाना बुङो आंखौ सना। थु मैसो दामरानि बोबायलायनाय गारांसि बेलाय मुगैसु बेलाय साइस गैया बास गैया दाखन दाहाबायहाय। मा होनदों नोङो आगै सानस्रि? आंनि जिउ, आंनि डार्लिं, आंनि गोरबो बिखा। आं नोंखौ नङाब्ला आङो उन्दुनो ओंखारालै सना, मानो बुजिया नोंलाय? हाब
नोंखौ मोनाब्ला आङो बै हाजो गोजौ थिखिनि बे बारजुमना थैथारगोनलै आङो आगै सानस्रि आंनि गोरबोआव जायगा लाफैदोलै मा बारनो हाथारला गोसोआ खिंखुर खिंख्ला मोनलागासिनो दंथारो मा मुगै आंखौ बेफोरबायदि दाबुंथारहाय नों बायदि बोरायलाय सोलानोसै साइस गैया बाइस गैयानो नोंलाय अबेनिफ्राय इसिबां बिसु सुन्दुरिब्रा आगै आं बायदि हौवा मोननाय नङा नोङो जिबनाव आगै सानस्रि आं बायदि जेरावबो आखा फाखा नों औल' होनदो आंजों थांनो थाखाय नै आसि बिमायासो थांगोन नोंजों इस मानो बिदि बुङोब्रा दुखु मोनोलै बिखाया सना फाग्ला सिथाबो हनै बाजैया खिथादों दङ रामु सानस्रि औ बाजै खामानिफोरखौ गासैखौबो मावखांजोबखांबायबा आंजों थुफाथु फारामाव जागोन बाजै आङो फारामाव थाङिया सानथामानि जाबाय देहा सुख गैयिनि थाखायनो थांनो हायासै आङो दिनै नायना फैनोसै आङो लोगोसे न' फुरानाखौबो नायना फैनोसै जागोन बाजै थ'दो थ' होमबा लिंसार नों सफैबाय औ बाजै आं सफैबाय मानोथो इसेबां गोबाव जाबोनाय अफिसाव खामानिया एसे बिजिमोन बाजै दिनैहाय बेखायनो एसे लेट जाबोबाय दे होमब्लालाय आथिं आखाइ सुदो थां दसे रेस्ट लाहैदो बाखि दिनैनि दिना माबोरै थांखो जोबोद मोजां बाजै जोबोद मोजाङैनो थांबाय दिनैनि दिना दे बिदिब्ला मोजांबा आं दसे फारामाव थांना फैनो लोगोसे न' फुरानाखौबो नायना फैगोन आंबो नायनो गोसो जादोंमोन बाजै न' फुरानाखौ थ'दो बिदिब्ला बाबु फिसा नाङा दिनै थांथ'नाङा मालाबा नों दा जोंनो थांना फैबानो जाबाय जागोन बाजै बिदिब्ला ओमफ्राय आदाया दाबो सफैयाखै नामा बाजै सफैथ'वाखै सफैसिगोन आं थांना फैनोसै थाबनो हाथरखिया आइजों दंखायो एसे खेल ला जागोन बाजै आब' सानस्रि आरो आदा रामु थ' बाजै गिदिर थ' जोबोद खस्थ'नि गेजेरजों माला बोसोरबाया बारग'लांखो जेबो फात्ताखौनो मोनस्लाबलायासै बाजैनि नाजानाय आरो थुलुंगानि गेजेरजों आङो दिनै सासे जोबोद मुंदांखा मानसि जानो हाबाय थारैनो बाजैया सासे आंनि इसोरमोन बाजै नङामोनब्ला आङो दिनै बेसिम दावगानो हानाय नङामोन थेंक इउ स' माच बाजै आंखौ दिनै बे लामासिम लाबोनो हानायनि थाखाय नोंनो आंनि अरायसम आंनि अनसुलि बाजै जानानै थाबाय था 5 बोसोर गाहाम मानि बारलांबाय बेसेबा गोबावनो ना फन रायलायदों ना मेसेज खालामदों ना लोगो हमदों आङो बेखौ जोबोद नायनो लुबैबाय आङो बेखौ हानाय मानि थाबैनो लोगो हमहैनांसिगोन आरो जुलिनि रादायखौबो थाबैनो थि खालामनानै फैखागोन आङो हेलिना आं थांगासिनो नोंखौ लोगो हमनो बेबायदिनो थाबाय था हाबा जाया मा जाया एसे मोजां हौवा नायफैबाय एसे मोजां डक्टर इन्जिनियारफोरा नायफैबाय मानो जाहरा बियो मानो जाहरा बिमा बिफाखौ नोङो मोखां गन्थं हानो सानदों नामा सामफ्रामबो बिदिनो बाग्राय थाबाय था जाया लोङानो सोरखौ नुदों दासिमबो आदुंगारि थाबाय थानो एसे मोजां न'खरनि मानसियानो नायफैदोंमोन एसे मोजां साख्रि मावनाय सेंग्राफ्रानो नायफैदोंमोन सोरनि थाखाय नोङो जाहरनो हायाखै सोरनि थाखाय नोङो जाहरनो हायाखै थाबाय था नोङो बेफोरबायदिनो थाबाय था लाजिनो रोङि लाजिया नोङो देनांहाय बैसोआ रागलाय लांबा बुरि होननानै बासिजा नोङो बयजोंबो नोंनि थाखायनो जोङो लामा ससे ओंखारनो हायै जासिगोन मानसिफोरजों बुंजानाय जासिगोन रायखोमा जानाय जासिगोन बिमा बिफानि मान सनमान लाखिया गावनिथ' एसे मान सनमान लाखि आदुंगारि बेबायदिनो थाबाय था नोङो देनां बुरिबा सोरजोंबा लांजागोन नोङो माबा गोख्रैनो दानो दख'ना गस्ला गाननानै ओंखार नोङो दिनै जुदि आरो खनसे लासिंसिं खालामबावोब्ला खिन्थु मिन्थिना लाखा नोमासो दङ नोमानि बेवहाय नोमफायाबो जेबो खालामनो हानाय नङा मिथिबाय नोंनि मोजांनि थाखायसो सानदों जोङो नोंनि गाज्रिनि थाखाय सानदों नामा सासे सिख्ला मानसिया सानसेब्लाबो मालायनि न'आव थांखानांखागौखा माबायदि हौवा नांगौ नोंनोलाय माबायदि हौवा नांगौ एसे मोजां नायनो फैदों एसे मोजां न'खरनि मानसिफ्रानो फैदो जाथि बंस' गिदिर मानसिनिनो फिसाफ्रा नायफैदो आरो नोंहा बेवहाय
खुसि मोनदों हा खुसि मोनदों माबा जल्दि ओंखारनोबा ओंखार दख'ना गस्ला गाननानै स्रायनो सेंग्रा लागोआ सफैगासिनो दङ दिनै हले नोङो आरो लासिंसिं खालामबावोब्ला खिन्थु मिथिना लाखा नोङो बिगुरा जिगोन आंजों रोंगौ मोनदों बियो